जों मोनबोबाय नैबे समसिम जेरै जों सफैनो हाबाय बियो नाथाय ओरैनो सफैयाखै सोरनिबा थै दं बहाय सोरनिबा जिउ बावनाय दं बहाय जायफोर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनहा गावनि आगोमा जिउखौबो नंखाय खालामनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ अबथिरा खोमानानै बर' हारिनि गेदेरथार थांखिनि थाखाय दिनै बावलांदों बे जिउ बावलांनाय जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनखौ दिनैनि समाव दान्दिसे सम जोङो आलारि बाथि सावनानै बिथांमोनखौ जों गोसोखांदों खुलुमहरदों सिबिहरदों दिनै बे समाव माखासे मावथि आगोमा जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना गाव गावनि जिउखौ बावलांनांगौ बे बर' हारिनि इयुननि थाखायनो बर' हारिनि रायजो राजाफोरनि सुबुंनि जोलैनि इयुननि थाखायनो दिनै बिथांमोना गाव गावनि जिउखौबो नंखाय साननानै जिद'थि बोसोरसालिया जथुम्मा बाक्सा जिल्लानि बेजों जोङो लोब्बा लाफानानै जों गोबां हाबाफारि जोङो लादों जोङो गेम्सनि बेलायाव होनोब्ला काबादि आरो माने भलिबल आरो गाबोन माराथन रेस जागोन आरो फारसेथिं कालसारनि बेलायाव होनोबा देंखोमोनि 1, 2, 3 बेखौ लानानै जोङो बादायनाय हाबाफारिखौ जोङो लादों आरो जोङो थुनलाइयारि बिथिङाव जोङो पएम रिसाइटेसन आरो पएम रिसाइटेसन बेखौ जोङो लानाय जादों आरो फारसेथिं जोंनि नैबे बोसोरसालि जथुम्मायाव जोंनि 33 जि दख'रा दङ बे दख'राफोरा दिनै बाहागो लादों आरो लानायनि गेजेरजों जों डेलिगेटनि गेजेरजों गोबां जोङो सावरायनाय जादों। नोंथांमोना उननि समाव जेनेबा बाक्सा जिल्ला एबसुआ उननि समाव माबायदि खामानि मावलांनो थाखाय नोंथांमोना थांखि लादों दा जों फैबाय थानाय समाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोंनियाव जिखिनि रायजो राजाफोर दङ बिथांमोना बांसिनानो 95% आबाद मावनानै जानाय हिसाबै जों आबादारिखौ जोङो बेस खालामनानै आबादनि सायाव जोङो बोरै खामानि मावनो हायो बेखौ लानानै जों खामानि मावलांनो थाखाय दिनै जोङो सावरायनानै थि खालामनो थाखाय आखायाव लादों। दा बिथांमोननो जि माने मटिफिकेसननि जि प्रग्राम आरो जि केरियार काउन्सिलनि जिखिनि प्रग्राम बेफोरखौ जोङो जायफोरा क्लास 9, 10 फरायगासिनो दङ बिथांमोनखौ लानानै जोङो हाबाफारि रुजुनानै लादों आरो नैबे एमइनिफ्राय एलपिसिम आरो हाइ स्कुल जेसेबां फरायनाय फरायसाफोर दङ बिथांमोनखौबो जे बोरै फरायोबा सासे गिदिर मानसि जानो हायो सासे आइएएस अफिसार जानो हायो सासे आइपिएस अफिसार जानो हायो बेनि थाखायबो जोङो बिथांमोनजोंबो सावरायलायनानै आरो बिगोमाजों सावरायनानै आरो फोरोंगिरिफोरजों सावरायनानै जोङो बर' जिखिनि फरायसाफोर दङ बेखौ जोङो मोजां गोजौ बोरैहाय फरायलांनो हायो बेनि सायावबो जोङो रनसायनानै खामानि मावलांनो थाखाय जोङो आखायाव लादों। सार बिटिआर एकर्डनिखौ दिनै माने बिटिआर एकर्डनि दिनै गिबि सान महरै फालिनाय जाबाय बे बिटिआर एकर्डनि फालिनायाव माने बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जि मावफुंबाय बे बेलायाव नोंथांमोना माने बेसेबां जाफुंनो होनना सानो दा बोसोरसे जाबाय नोंगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जादों दिनै जानुवारि 27 जायोब्ला 1 बोसोर जासिगोन हिसाबै बेयो मावफुंजायै मेन कारना जे माने बुहुमावनो COVID-19 जि कर'ना भाइरास जादोंमोन बेनि थाखायनो बुहुमानो मोनसे स्तब्ध मोनसे अबस्थायाव दङमोन हिसाबै बेयाव मावफुंजायाखैमोन दिनै मोनसे मोजां अबस्था फैबाय हिसाबै दिनै मावफुंजानो थांगासिनो दङ जोङो साबायखर बावनांगोन भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सार बिथांखौ जोङो साबायखर बावनांगोन भारतनि नखर मन्त्रि अमित शाहखौ जोङो साबायखर बावनांगोन जोङो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांखौ आरो जों साबायखर बावनांगोन आसामनि PWD मिनिस्टार हेल्थ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्माखौ जोंहा बिथांमोननि सायाव फोथायनाय दङ बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंजागोन होननानै बेखौनो जों बुंनो हायो दिनै जे 24 खालाराव भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ फैनानै आरो आसामनि चिफ मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा फैनानै आसामनि PWD मिनिस्टार हेल्थ मिनिस्टार फाइनेन्स मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्माया फैनानै जोंनि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ दिनै बिथांमोना मावफुंनायनि जे मोनसे जोंनो फोसावलांबाय दा बेनि थाखायनो जोंहा बिथांमोननि सायाव जोंहा फोथायनाय दङ बिसास दङ बिथांमोना बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ।